नोंथांमोननि थाखाय मोनसे फोसावनाय धेमाजि जिल्ला सिमेन चापरि सानजारि नोगोराव नोंथांमोननि थाखाय गोदानै गंसे सानजारि नोगोर मुंनि CEC इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि सेन्टार फसंनाय जाबाय। बेयाव नोंथांमोना आबुङै गोबां कर्सनि डिप्ल'मा मोननाय जागोन, जेरै ICA, BCA, DCA, PGDCA, DWGD, ADCA, DASA, GD, CEE आरो गोबां आयदानि कर्स मोननाय जागोन। बेजों लोगोसे नोंथांमोननि थाखाय सानजारि नोगोर CEC इन्स्टिट्युटआव क्रास कर्सबो मोननाय जागोन, जेराव नोंथांमोना मोनफा मोनफा आयदानि सायाव डिप्ल'मा मोननाय जागोन, जेरै MS अफिस, एक्सेल प्र, DTP, टेली, प्रोग्रामिं विथ C++, कोर जाभा, एडभान्स जाभा, MS SS, HTML, भिडिअ साउन्ड एडिटिं, हार्डवेयर बेसिक, फट'शप बायदि बायदि। बेयाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं बिथांमोना थाबैनो मुं थिसनदो आरो गोबां गुन गोनां सोलोंथाइ आरजिना लादो। नोंथांमोना गोबां मिथिनो थाखाय 887 624 1516 एबा 936 530 2014 जानबुं अनजिमायाव सुलाद लानो हागोन।